गुबुन रायजोनिफ्राय फैनाय दख'ना बा जोंनि गानग्रा जोमग्रा आइजोफोरनि बेनि सायाव मा बुङो होनना सोंदों। दा खोथाया जाहैबाय दा जोंना दहाय जोंनि आलासिया बुंलांनाय बायदि जोंहा आदब खायदाया एखे नङा। दा गोदो जोङो जथरजों सानानै जों बानायोमोन, आखाइजों दायोमोन, बे जों दाजेननाय। बेनि उनाव बिनि आपग्रेडा एसे सोरबा मेचिन बाहायबाय। खिन्थु खोथाया जाहैबाय आं साननाया मेचिनानो जा आखायानो जा जोंनि जिथु ट्रेडिसनेल बेरखांनांगौ बे बेरखांनांगौ जिनिसा थानो नांगौ। जोंथ' आखाइजों दानांगौ जुग जुग जोङो आखाइजोंनो दाबाय थागोन बे नङा। हमना ला दा गुजरातफोर बायदियाव सिगाङाव पावारलुम बाहायोमोन जोंनि गस्ला लंपेन्ट बा माबा माबि ड्रेस बानायनो थाखाय। दायो बिसोरो पावारलुमनिफ्राय रेपियारनिफ्राय बिसोरो दायो एयारजेट वाटार जेट बेबायदि फैबाय। बिसोर मोनसे स्टेजावनो थायाखैमोन, बिसोरबो आखाइनिफ्राय फैयै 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 दिनै बिसोर एयारजेट वाटार जेटआव मोनफैबाय। जाय दा बेबायदि हिसाबै जोंबो गोदान टेक्न'लजिखौ एडप्ट खालामनानै जों बिजनेसखौ खालामनांगौ आरो जोंनि गानग्रा जोमग्राखौ दिहुनना लानांगौ होननानै आंहा फोथायनाय दङ। बेनिफ्राय बे बन्द खालामनाय बेन खालामनायनि खेथ्रआव गुबुन हारिफ्रा जोंनि गेजेराव फालांगि खालामनो साग्लोबनानै दङ। जोङो डाइरेक्ट बिसोरखौ फाननो मोना जोंनाव होननानै जों बादा खालामनो हाया। खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव जों बिजनेसमेन ओंखारनांगोन, जोंनि गेजेराव सोरबा फेक्ट्रि खालामनो ओंखारनांगोन, जोंनि गेजेराव सोरबा आखाइजों दाग्रा उइभिंफोर बानायनो मानसि ओंखारनांगोन। अट'मेटिक बाहेरनि मानसिया जोंनिफ्राय गोजान जागोन। जोंनि गेजेरावनो जोंनि गानग्रा जोमग्राखौ जोङो दानानै लानो हागोन, गाननो जोमनो हागोन। आंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। बेनिखाय जोंनि मानसिया बिजनेसाव फेक्ट्रिफोर सेटआप खालामनायाव गोसो होनो नांगौ। अनलि दख'ना दानाय नङा, बायदि बायला दङ गोबां बिजनेस। दा बेफोरखौ खालामनो हायोब्ला जोङो बिजनेस फारसेबो आवगायगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।